कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 33थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मानि दिनै जोबथि सान बेयाव फुंबिलिनि हाबाफारि बादियै फुंनि आर'ज मेथाइनि गेजेरजों जागायजेननानै फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। लोगोसेयै जोङो आथिखालनि जोंनि ओनसोलनि जे मोनसे बार्निं इस्यु हा हुनि मोनसे इस्यु बेखौ बुजिनानै जोङो ट्राइबेलफोरनि हानि मोन्थाय आरो बेखौ रैखाथि होनायाव जों बयनिबो बिबान बेबादि मोनसे आयदानि जोङो सेमिनार बा सावरायमेल बे मोनसे हाबाफारि लादों, जेराव जोङो माखासे रिसर्स पार्सनफोर लेंहरनानै जोंनि दख'रानि सिंनि जेसेबां गामिफोर दं बेनि फरेस्ट राइट कमिटि ग्राम सभानि बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गाव गावनि रल एन्ड रेसपन्सिबिलिटिसफ्रा मा बेखौ एक्सपार्टफोरनिफ्राय बुजिहोनो बा एवारनेस होनायनि मोनसे नोजोरजों बे सेमिनार हाबाफारिबो लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाया गोमो गाबनि आरो गेजेराव दाहाल थुंग्रि। गोमो गाबनिया बेखौनो बुजायो जे बर'फोरा मंगलियान फोलेरनि मोनसे हारि। गोमो गाबनि सुबुं बेबादि हिसाबै फिरफिलानि गाबखौ गोमो होनाय जादों आरो बर' हारिया गोदो गोदाय राजा रानि दङमोन आरो गोनां जानाय समाव जेब्ला खैफोद आफोद जायो दावहा नांनानै हारिखौ रैखा होनो थाखाय दाहाल थुंग्रि लानानै दावहा नांबोयोमोन होननाय बे बाथ्राफोरखौ जोङो खुगा खुगा खोनाबोदों आरो जानो हागौ आगुनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर दैदेनगिरि आरो बर'नि सानसुमैफ्रा बे बाथ्राखौनो लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि गेजेराव दाहाल थुंग्रि बेखौ होनाय जायो। दिनै गेवलां मेल हिसाबैहाय दिनैहाय जागोन बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोर नुजाथिगोन? जोंनि हाबाफारि बिलाइयाव थिखानानै दोननाय बादि बा प्रग्राम लिबाव थिखानाय बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कनिन्द्र बसुमतारी सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै जनता फरायसालिमानि प्रिन्सिपाल बिथराय ब्रह्म सार बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन आथिखालनि बिटिआरनि उकिल मुसाहारि सार बिथां आरो एमएलए गसाइगाव समस्तिनि एमएलए जिरन बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। ओरैनो जोङो बिटिआरनि जिएम मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौबो हांख्रायनाय जादोंमोन। गुबुन मोनसे एंगार हायै खामानि थानायनि थाखाय बिथाङा बेयाव सौफैनाय नंला बे खौरांखौ फोरमायहरदों जोंनिसिम। जोङो आसा खालामदों उननि समाव बिथांजों सावरायनायनि मोनसे खाबुखौ जों लानो हाफिनगोन। जायखिजाया जोंनि हाबाफारि बा जोंनि गेवलां मेला बेबायदियैनो दिनै जागोन।